आं इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै आं खलथा गरमफोर रेप खालामनो नङा लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव ओंखारनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुननि ट्रेलारखौ बेखेवबाय 30 आगस्ट शुक्रबारनि मोनाबिलि 8 रिंगायाव दाहाल सावथुननि स्क्रिप्ट राइटार डाइरेक्टर पंकज लाहारीजों लोगोसे दाहाल सावथुननि माखासे सोद्रोमाफोरनि नुजाथिनायाव सावथुननि ट्रेलारखौ बेखेवनाय जायो। फैगौ 12 सेप्तेम्बर खालि तामुलपुर जिल्लानि सदर तामुलपुराव माखासे महरगिरिफोरनि बाहागो लानाय आरो मेहेरगोनां हारिमुआरि दिन्थिफुंनायनि गेजेरजों दाहाल सावथुननि प्रिमियार श' एबा दाहाल आबुं बर' सावथुननि दिन्थिफुंनाय जागोन होनना सावथुननि लिरगिरि डाइरेक्टर पंकज लाहारी बिथाङा मिथिहोदों। गुबुन फारसेथिं दाहाल आबुं बर' सावथुननि ट्रेलार बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों डाइरेक्टर पंकज लाहारी आरो ट्रेलारखौ नायनाय बर'नि जाखांफु महरगिरिफोरा खौरांगिरिनि सोंथियाव ओरैबादि फोरमायो। दाहाल आबुं बर' सावथुननि ट्रेलारखौ दिनै बेखेवबाय एस ए स्क्रिप्ट राइटार डाइरेक्टर मा फोरमायगोन? दिनै थिग मोनाबिलिनि समाव जोङो बेखेवनायखौ खालामबाय। गासै रायजो राजाफोरखौ आङो ट्रेलारखौ नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। दा नैबे दाहाल सावथुनाव गुबैयै माबादि स्ट'रिखौ लानानै बानायनाय जादों? दाहाला एक्सुवेलि आंनि लाइफनि आरो बेबो मोनसे माने गिदिर स्ट'रि होननानै बुंजायो। आं बे स्ट'रिखौ 5 बोसोर सिगांनो लिरदोंमोन, नाथाय बायदिसिना उसुबिदानि थाखाय आङो बे सावथुनखौ खालामनो हायाखैमोन। उनावहाय जेब्लानोखि लेहेर फिल्म प्रडाक्शननिफ्राय आंनिसिम अफार फैयो अब्ला बे सावथुननि स्ट'रिखौ आङो बिथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन। बिथांमोना थारैनो मोजां मोननानै बे अफारखौ आंनो होबाय। बे सावथुना एक्सुवेलि जोंनि हारिनि गेजेराव जा मोनसे मा बुंगोन बेखौ गोरोन्थि मावब्ला जे जोङो पानिशमेन्ट होयो, बे पानिशमेन्टआ एक्सुवेलि मा टाइपनि जानांगौ बेखौ जों बेस खालामदों। अब्लाबा बे पानिशमेन्टआ जोंनिया ओरैबायदि जायो, माने माब्लाबा समाव गोरोन्थि जाफ्लांनानै पानिशमेन्ट लानाय सुबुङा, पानिशमेन्ट होजानाय सुबुङा माने न'खर नाङैनो माने धंस जालांनो गोनां जायो आरो माब्लाबा गावखौबो फोथैना लानो गोनां जायो। बे मोनसे पइन्ट आरो बे सिनेमानि, बेनो मेन थिमा। बेनिफ्राय बेहाय दङ, बेल' नङा, बेहाय दङ जोंनिया रमान्सबो दङ, एक्सनबो दङ, कमेडिबो दङ। माने मोनसे लाब्रा फिल्म होनना बुंबाबो बेखौ गोरोन्थि जाया आरो बेहाय बे सावथुना मोनसे मिक्सड आप सावथुन। बेयाव मिनिनाय, बुलायनाय, सुखु गोजोन गासैबो थाजोबगोन आरो। पंकज लाहारी दिनै बर' सावथुन मुलुगाव मोनसे बयजोंबो सिनायजानाय नाम आरो मुंदांखा होनना बुंनांगोन। दा पंकज लाहारीनि सावथुनखौ रायजो राजाफ्रा जितु सिजन जागायो अब्ला नेनानै थायो। दा बे बेलायाव नोंथाङा बेसेबां गोजोननाय दङ? आंथ' थिग बिदि एसेबां गिदिरद्राय जादों सानाखै आङो। आंनि सिनेमाखौ जे नेलायलायनानै थाथारो बिदिबो सानद्रायथ'वाखै आङो। आं जास्ट डेभेलपिं, आंबो दावगाबायसो दङ, आं हानायखिनिखौ मावबाय दङ आरो थैथां नाजानानै आं जिहेतु खामानिखौ मावो नालाय आं एसे फिथाइखौ मोनो आरो रायजोफोरनिफ्राय, मोना नङा, एसे अननायखौ मोनो आरो। दा नेनाया नेयो, खिन्थु थिग बिदिनो आरो साफ्रोमबो सुबुंनि लुबैनायानो आलादा आलादा जायो। सोरबाया पंकज लाहारीनि स्टाइलखौ मोजां मोनो, सोरबाया प्रबिन बर' मैथानिखौ मोजां मोनो, सोरबाया सपन कमलनिखौ मोजां मोनो। थिग बिदिहाय माने बेरियार नायग्राफोरनि गेजेरावबो थारमाने इनजुर थायो आरो। सोरबाया माखौबा मोजां मोनो, सोरबाया बेखौ मोजां मोनो, बेखौ मोजां मोनो, बिदिहाय आरो। जायफोरानोखि आंखौ मोजां मोनो बिथांमोना नेनानै थायो। बे दाहाल सावथुननि आबुं रिलिजखौ माब्ला होनाय जागोन? रिलिजखौ जोङो प्रडाक्शननिफ्राय अर्डार फैनाय बायदियै जोङो 12 सेप्तेम्बरनि 12 सेप्तेम्बराव जों लानो सानदों। तामुलपुर जायगायाव जागोन आरो तामुलपुराव। मोनसे खोथा नोंथाङा मिथियाबो जानो हागौ, दासिम बेसेबांसो पेन्डेलनि थाखाय बुकिं जादों नोंथांनियाव बेनि इनफरमेसन दङ नामा? ओरैनोथ' थिग माने एक्सुवेल माबाया गैया आंनियाव, एक्सुवेल डाटाया गैया। थेवब्लाबो आं मिथिनाय बायदिब्ला आरो फना खोब फैदों, कमिटिफोरनि गेजेराव सेलायनायबो जादों, बेखौ आं मिथिनाय मोनदों। नै बावैसो सिगांसो ट्रेलार रिलिजनि सिगांबो एसे नांलाय खमलाय जादों आरो सिनेमाखौ सेलायनानै। माने आन्दाज आंनि माने नियार बाइ 100नि खाथियाव थांबाय जानांगौ आरो दासिम। गुबै फावखुंगुर हिसाबैथ' जोंना लिंसार आरो हेलिना। लिंसारा फावखुंगुर, मेन फावखुंगुर, ओमफ्राय फावखुंग्रि हिसाबै जोंनिया हेलिना दङ। बेनिफ्राय सापर्टिं रलाव दङ बिग्राय। बेनिफ्राय स्पेसियेल एपियारेन्सआव जोङो 2-3सो मोजां आर्टिस्ट लाबोदों। लिना बसुमतारी दङ, जेसास केकाटारि दङ, नेरसोन बर' दङ स्पेसियेल एपियारेन्सआव। दाहाल सावथुनावहाय माबायदि रांनि खरसा जादों? खरसानि खोब माने एक्सुवेल डाटाया आंनाव गैया। खरसाया जादों आंनि आन्दाजाव
मानो होनोब्ला बेहाय जा केमेरा बाहायदों जा इकुइपमेन्ट्स बाहायदों आरो जाबायदिहाय माने हाइलि एक्सपिरियेन्स थानाय माने टेकनिशियानफोर लाबोदों बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला माने खरसाया आंनि आन्दाजाव जादों आरो बांद्राय खम जायाखै जादों। लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय दाहाल सावथुननि ट्रेलारखौ दिनै बेखेवबाय। बे ट्रेलारखौ नोंथाङाबो नायबाय, नायनानै माबायदि मोनदों? गिबियावनो रायजो राजा नोंथांमोनसिम बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनैहाय आङो दाहाल मुभिनि ट्रेलारखौ नायनो फैदों आरो जोबोद मोजां मोनदों। रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोना नायो आरो बेखौ प्रिमियार श'खौ लानाय जादों 12 सेप्तेम्बराव। आं दिनै नायनानै जोबोद मोजां मोनदों ट्रेलारखौ। आसा खालामो गासैबो मोजां मोनगोन। पंकज लाहारिजों सुजुजानाय आरो बिथांनि डिरेक्सन होनाय दाहाल सावथुननि ट्रेलारखौ दिनै बेखेवनाय जादों। दा बे बेखेवनाय मुभियाव नोंथाङाबो नायफैबाय, नायनानै बेनि सायाव माबायदि मोन्दांथि मोनदों? खुलुमबाय गासैनिसिमबो गिबियावनो। थ' दिनै बे आङो गिबियावनो दाहाल सावथुन आरो लेहेर फिल्म प्रडाक्शननि गासिबो टीम मेम्बार आरो प्रडिउसारखौ गिबियावनो आंनि प्लेजारखौ जासिहरो। थ' बे दाहाल सावथुननि प्रिमियार श'खौ 12 सेप्तेम्बराव लानाय जादों आरो आङो माबाखौ नायखांबाय, जेनेबा ट्रेलारखौ नायखांबाय, नायनानै बिराद मोजां नांदों। बेनोसै, थेंक इउ। आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय। बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन? नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन? गोरोन्थियावबो बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो, नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन, बुजिदों? गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसोथोना लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो? आंनि आइ आफाया दावमा दावसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय। इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै। मा बखिलाबाय थादोंमोन? नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन। दालाय माथो जाखो? रायजो राजाफोर, आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया। जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था। खलथाफोर, ओइ खलथा गरमफोर, रेप खालामनो नामा? बे मबाइला सोरनि?